हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै माखासे लेखा गोरोंफोरनि मेन्टेल एबिलिटि पावार गोनां मानसिफोरनि सायाव रायलायगोन। नै दाखालि बनसुआदि क'क्राझाराव माने बड'लेण्ड नांगौ होननानै ओइ वान बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस होनदों। दा बिथांमोना बनसु आफादा जोनोम जानानै दाखालि क'क्राझाराव जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, उइदाउट बड'लेण्ड जोङो गोजोननाय गैया, जोंहा फुलफिलमेन्ट जायाखै, स्टिल वी आर नट फुलफिलमेन्ट होननानै बुंदों। नाथाय दिनैनि दिनाव माखासे बे लेखा गोरोंफोर एबा मेलेम बरहाफ्रा बुंदों दिनै जखायसे जखायनै मानसि लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लानानै जोंनो बर' हारिखौ जोंनि बुहुमाव जोबथा लाजि फोनांबाय होननानै बुंदों। नाथाय लाजिनांगौआ नोंसोरसो। रोजा रोजा थाउजेन्डस एन्ड थाउजेन्डस मानसिफ्रा दिनै बड'लेण्डनि थाखाय डेथ जादों। जायफोरा दिनै बड'लेण्डनि थाखाय सेक्रिफाइस खालामनांबाय बिथांमोनखौ रेसपेक्ट होआखै। जायनि जाहोनाव दिनै नोंसिनि बेबायदि पलिटिकेल लाबा लाब एबा सार्थनि थाखाय नै बेबायदि बनसुआ गोदान जोंनि बड'लेण्डनि जि सिमांमोन बेखौ कन्टिनिउ खालामनो ओंखारदों बिथांमोनहा। दिनै नोंथांमोना मानो सापर्ट खालामाखै? हायोब्ला इनकारेजमेन्ट हो, बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो ला बनसुजों। आरो हायाबा जेबो दाबुं, सिरि था। जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन बे टाइमा बुंदोंमोन बड'लेण्ड मोनहांहां हिनजावलायहांहां होननाय गानफ्रा फोरो मा जाखो? हायोबा दिनैनि दिनाव सापर्ट खालाम, इनकारेज खालाम। नाथाय मालायनि बड'लेण्डनि जि सिमां सुजुदों, बड'लेण्डखौ जि मोगथां महर होनो खालामदों, कन्टिनिउ खालामनो ओंखारदों, नोंथांमोना बेफोरबायदि दाबुं। दिनै रोजा रोजा बर' फिसाफोरनि जिउआ बावलांबाय। दिनै नंखाय नैबे जखायसे फिसासा बिटिआर रेकर्ड खालामनानै जोंनि बर'नि सिमाङा जोबनानै थाङाखै। रोङाल'सैनो मेन्टेलखौ इउज खालामाल'सैनो, मेन्टेल एबिलिटिखौ इउज खालामाल'सैनो खोथा दाबुं। आरो दिनैनि दिनाव रोजा रोजा बर' फिसाफ्रा थैनानै थांबाय बड'लेण्डनि थाखाय। आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव माखासे बे मेलेम बरहाफोर गावसोरखौ लेखा गोरों साननानै लाग्राफ्रा ससियेल मिडियाआव बुंदों, फेसबुकाव पस्ट होदों, माने बिदिनो नंखाय फेसबुक पेज लानानै पस्ट खालामदों, लिरदों, हगारदों आरो बुंदों बनसुनि सायाव क्रिटिसिजम खालामदों बनसुखौ। दिनै बनसुआ मोनसे स्टुडेन्ट इउनियन एबा आफाद जानानै बड'लेण्डनि सिमांखौ कन्टिनिउ खालामनो ओंखारदों। नोंथांमोना मानि थाखाय? मानि प्रब्लेम? व्हाट इज योर प्रब्लेम? खोन्थाना हो रायजो राजाफोर, नोंसिनि प्रब्लेमा मा? नोंसोर जुदि हायाब्ला, बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हायाबा सिरि था, जिरायनानै दलद था, दाउ अमा बेदर जा, सिरि था, उन्दु लोंजों था। मालायनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ जेबो प्रटेक्सन दाहो, बुजिबाय? इउ डोन्ट हेभ राइट्स। नों प्रमद बर'आसो बिटिआर रेकर्ड खालामनानै बर'नि जि सिमां, बर'नि जि थामोनथा आरो रैखाथिखौ दिनै प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामो, डिस्ट्राक्सन खालामदों। नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बुंनानै लायो एबा मेलेम बर'फ्रा बुंनानै लायो जोङो कनस्ट्राक्टिभ बाट जोङो वी आर नट डिस्ट्राक्टिभ होननानै बुंनानै लायो। नाथाय लाजिनांगौ, दिनैनि दिनाव लाजिनांगौ बाथ्राया नैबेसो मेलेम बरहाफोर। दिनैनि दिनाव बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लानानै बिटिआर रेकर्ड खालामनानै बर'नि जि सिमां एबा थामोनथा एबा बड'नि जि एसपिरेसन टटेलि जोबजोब्बाय बिटिआर रेकर्ड खालामनानै। नाथाय दिनै बर' हारिखौ लाजि फोनांनाया प्रमद बर'आसो। बनसुआ दिनै लाजि फोनाङाखै। नाथाय लाजिनायनि अहायै, बिनि उल्थायै अपोजिसनै अपोजिटलि दिनै बनसुआ बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां खालामनो ओंखारदों। नोंस्रा मा जखायसे जखायनैजों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामजायो होननाय मा भाषा बिलाय? सापर्ट खालाम, दम दङब्ला। जाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामगोन बेजोंसो रायजोफ्रा रोजा रोजा ओंखारगोन, बुजिबाय? दिनैनि दिनाव नोंथांमोनहा मालायनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ बेबायदि बन्द दा खालाम एबा डिस्टार्ब दा खालाम। आरो माखासे खोथा बुंबावनांगौ दङ, आं बेखौ बुंथ'वा। दिनै बिथांमोना गावसिनि गुन्दै गोमाजानो एबा पलिटिकेल एबा माखासे सार्थनि बेनिफिटनि थाखाय दिनै गुन्दै गोमाजानो गिनानै बनसुनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नागिरनायखौ दिनै ओरै हायो ना ओरै हायो, सोलोजों हायो ना खायदाजों हायो, माने मानसिफ्रा नलेज बाहायगासिनो दङ। माखासे सेन्सिटिभ वे गावसोरखौनो सेन्सिबोल साननानै लायो। दिनैनि दिनाव हाया नोंसोर, बुजिबाय? बिथांमोननि जि सिमाङा माने कन्टिनिउ खालामनो ओंखारदों, खालामथों। हायोबा नोंसोर इनकारेजमेन्ट हो, बाट नोंसोर बेफोरबायदि दाबुं। दिनै बर' हारिया जोंनि बड'लेण्डनि थाखाय नांनानै रोजा रोजा जोंनि ब्लाडनि सेक्रिफाइस खालामलांबाय। दिनै बिथांमोनहा बे बिटिआर रेकर्डनि थाखाय नांदोंमोन नामा? प्रमद बर', मेलेम बरहाफोर नांदोंमोन नामा? मा दोरखारमोन? गावनि भेलुएबल लाइफखौ बड'लेण्ड मुभमेन्टआव सेक्रिफाइस खालामनो एबा स्पेन्ड खालामनांगौनि मा दोरखार दंमोन? मा दोरखार दंमोन? जुदि बे बिटिआर रेकर्डनि थाखाय नांमारदोंमोनब्ला दिनै गमामायै बेबायदि नोंसोरो बुंदों बिटिआर रेकर्डनि थाखाय नाङाखै, बाट बड'लेण्ड सेपारेटेड स्टेटनि थाखायसो नांदोंमोन। रोजा रोजा
बर' फिसाफोरा दिनै गावनि ब्लाडखौ डनेसन खालामनांबाय सेक्रिफाइस खालामबाय डेस्ट्रय खालामनांबाय जोंनि बर'लेण्डनि थाखाय नाथाय दिनैनि दिनाव बर' हारिनि जि सिमां बे सिमांखौ बिटिआर रेकर्ड खालामनानै थेर बेथेर खालामजोब्बाय दिनैनि दिनाव नोंसोरो लाजिगोन ना लाजिया बेबायदि बुंनो मेलेम बरहाफोर लाजिगोन ना लाजिया नोंसोरो दिनै बर' हारिखौ सोर लाजि फोनांखो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा महर होननानै सिनायथि होनो थाखाय खामानि मावनानै नोंसोरो माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थादोंमोन नाथाय गेजेर ससेयाव सोर लाजि फोनांगौ बर' हारिखौ गेजेर ससेयाव लाजि फोनांग्रायानो जाहैबाय से नाम्बाराव प्रमद बर' आरो 2 नाम्बाराव मेलेम बरहाफोर दिनैनि दिनाव बर' हारिखौ जोबथा बिदाय होबाय बड'लेण्डनि जि सिमां बेखौ नैबे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन खालामनानै बर'नि सिमांखौ थेर बेथेर खालामनानै होबाय जोंहा 34 इयार्स बड'लेण्डनि थाखाय फाइटिं खालामदोंमोन वी हेभ बिन फाइटिं फर 34 इयार्स लं 34 इयार्स लंनिफ्राय जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोदोंमोन नाथाय दिनै गेजेर ससेयाव नैबे फिसासा बिटिआर रेकर्ड खालामनानै बर'नि सिमांखौ दंस खालामनानै होबाय दिनैनि दिनाव लाजिनो नांगौ नोंसोर मेलेम बरहाफोर आरो प्रमद बर' जेब्ला प्रमद बर'आ जसोगोन आबसुआबो जसोगोन गोसोआव ला